खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 12 नभेम्बर 2024 मंगलबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ देहाया मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो आयाबो बांनो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ न'खराव दिनै अननानै फैगोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन आरो पजिटिभ नारिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन जेरावबो जाफुंसारगोन सुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारनो हागौ लोगोफोरनिफ्राय थोजासे अनसायनाय मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननोबो हागौ पजिटिभ नारिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो आयाबो बांनो हागौ गोबां धोन आरजिनोबो खाबु मोननोबो हागौ न'खराव दिनै अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा आरो पजिटिभ नारिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव पजिटिभ साननायबो फैगोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ नारिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ नेगेटिभ नारिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन अब्लाबो नाथाय सांग्रां जानांगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया मोजाङैनो थागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ न'खराव माबा जाहोनाव एना एनिबो जानो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना
जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनाय गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन न'खराव अननानै फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन समाजाव लोगो लेवा बांगोन अब्लाबो नाथाय थार लोगोनि आंखाल जानोबो हागौ मावनो लानाय खामानिफोरखौ मावफुंनो हागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा नाथाय अब्लाबो देबोर नांगोन गोसोनि बोलोआबो लोरबां जानो हागौ समाजाव मान मोननो हागोन न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां समाजावबो मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अननानै फैगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गोजोननि आंखाल जानोबो हागौ गोबां जेंना जेंगोनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोरबो थानो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन अब्लाबो नाथाय माबा नङा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो नाथाय गोब्राब जानोबो हागौ माबा जाहोनाव सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन देहाया दिनै बारा मोजां थायाबो जानो हागौ गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन न'खराव अननानै फैगोन समाजाव बयजोंबो मान होजानो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन बहानिफ्रायबा मोजां खौरांबो मोननो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयाबो बांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ बिमा बिफानि अननायफोरखौबो मोननो हागोन बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स
दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो जाफुंसारगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो गोसो गुदुं जागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआबो बांगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां जायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।